6-7টা ইলেকশ্যনত 6-7টা ইলেকশ্যন যিহেতু আমি 5 বছৰতে পালোঁ আমি গোটেই এক্সপিৰিয়েঞ্চটো পাই গ'লোঁ 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावहाखायाखै बेयाथ' जिर'खा जेबो गैखाया खेबथाम एकर्ड जायैनि सिगां बर' हारिया सोरनि खाथियाव आसा खालामोमोन बर' एमएलए ट्राइबेल एमएलए बिथांमोननि खाथियावनो आसा खालामनानै थायोमोन ट्राइबेलनि जौगानाय बर' हारिनि जौगानाय दिनैनि समाव सोरनि खाथियाव आसा खालामो जेब्लासिम दावराव देख्रेब सारनि टिमा थागोन अब्लासिम साननांगौ जेबो गैया 10 बोसोर सासे एमपिआ गल खुन्था बायदि सिदा गोरा गसंनानै थानाय सासे एमपिआ जेननो गोनां जादों जोंनि बर' हारिनि थाखाय जनकलाल सारनि नाजानाय दावराव देख्रेब सारनि टिमा नाजानायनि देरहासारनाया बर' हारिनि थाखाय अराय समनि थाखाय देरहासारनाय दिनैनि समाव थांखि लानानै खामानि मावग्रा सोर दावराव देख्रेब सारनि टिमनि अनगा दावराव देख्रेब सारनि सिनियर टिमा प्रमद बर'खौ फेजेननायनि इउपिपिएल पार्टिखौ खुंथायाव बोखारनायनि थांखि लानानै फेजेननो हानायानो दावराव देख्रेब सारमोननि थांखि दावराव देख्रेब सारनि टिमा थायामोनब्ला हयथ' हाग्रामा महिलारि सारा बा बिपिएफ पार्टिया खुंथायाव फैफिननाया जोबोद साननो गोनां जानो हागौमोन मानो होनोबा थांखि लानानै खामानि मावग्रा टिम होननानै बुङोबा दावराव देख्रेब सारनि टिम थांखि लानानै प्रमद बर'नि खुंथायखौ थेर बेथेर खालामनो हानाय इउपिपिएल पार्टिनि खुंथायखौ बोखारनो हानायानो थांखि सासे एमपिआ 10 बोसोर ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै गलखि खुन्था बायदि गसंनानै दंमोन बे पावारखौ जनकलाल सारनि नाजानाय दावराव देख्रेब सारनि सिनियर टिमनि नाजानायाव देरहासार जानो हानाया जोंनि बर' हारिनि थाखाय अराय समनि थाखाय देरहासारनाय जोङो खावलायबाय हादों जाहाथे बे हाखौ उद्धार खालामो जों बेखौ बुंबाय हादों অখিল গগৈয়ে ব্ৰহ্মপুত্ৰত জপিয়াই দিয়াটো উচিত ব্ৰহ্মপুত্ৰত জাপ মাৰি দিয়াটো উচিত আছিল আচলতে অসমীয়া আৰু বড়োৰ মাজত কাজিয়া হ'ব ফাইদা কাৰ হ'ব বাংলাদেশী মিয়াৰ ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गिहां माहां दं नामा सानैल' एमएलएआनो आसामाव सोमावग्लुङो साबैसे बर' एमएलए नांगौ साबैसे ट्राइबेल एमएलए नांगौ साबैसे बर' एमपि नांगौ साबैसे ट्राइबेल एमपि नांगौ बर' मिनिस्टार दं ट्राइबेल मिनिस्टार दं बर' एमएलए दं बर' एमपि दं बेबायदि थासान्दियाव आरो जिंगा सिनांगौ जेबो गैया ट्राइबेलफोरनि गेजेराव जेबो जिंगा सिनांगौ जेबो गैया बर'फोरनि गेजेराव जेबो जिंगा सिनांगौ जेबो गैया भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां তো গুৱাহাটীৰ মানুহে প্ৰত্যেক দিনাই কৃত্ৰিম বানপানীত ডুবি থাকিবলগীয়া হৈছে बर'फोरनि गेजेराव गिनाय दं नामा गिनांगौ जेबो गैया जेब्लासिम हाग्रामा महिलारि थागोन जेब्लासिम बिपिएफ पार्टिया थागोन अब्लासिम बर' हारिया गिनांगौ जेबो गैया आरो लोगोसे दावराव देख्रेब सारनि टिम थासेयाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव गिनांगौ जेबो गैया सोरबा एमपिआ जेननो गोनां जादों प्रमद बर'आ जेननो गोनां जादों इउपिपिएल पार्टिनि खुंथायाव थानाया जेननो गोनां जादों जेब्लासिम दावराव देख्रेब सारनि टिमा थागोन अब्लासिम बर' हारिया स्ट्रं थागोन চ' মোৰ কেৰেক্টাৰটো মোৰ চৰিত্ৰটো মোৰ চিন্তাধাৰাটো আপোনালোকে ভালকে ক'ব পাৰিব ट्राइबेलफोरनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गिहां माहां दं नामा सानैल' एमएलएआनो आसामाव सोमावग्लुङो साबैसे बर' एमएलए नांगौ साबैसे ट्राइबेल एमएलए नांगौ साबैसे बर' एमपि नांगौ साबैसे ट्राइबेल एमपि नांगौ बर' मिनिस्टार दं ट्राइबेल मिनिस्टार दं बर' एमएलए दं बर' एमपि दं बेबायदि थासान्दियाव आरो जिंगा सिनांगौ जेबो गैया ट्राइबेलफोरनि गेजेराव जेबो जिंगा सिनांगौ जेबो गैया बर'फोरनि गेजेराव जेबो जिंगा सिनांगौ जेबो गैया भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां 20টা পোষ্ট তাত চেংচন পোষ্ট আছে গতিকে 3620 জন ছাত্ৰ ছাত্ৰীক শিক্ষা দিয়াটো কোনো ধৰণে সম্ভৱ নহয় গতিকে তাত নিশ্চয় আমাৰ শিক্ষকৰ প্ৰয়োজন আছে গতিকে আমাৰ বৰ্তমানৰ চৰকাৰ আপোনাৰ যোগেদি মই দৃষ্টিগোচৰ কৰিব বিচাৰিছোঁ যাতে আমাৰ এই ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ভৱিষ্যতৰ কথা লক্ষ্য ৰাখি তাত যথেষ্ট পৰিমাণে যাতে পোষ্ট চেংচন কৰে তাৰ কাৰণে মই আমাৰ চৰকাৰখনক আহ্বান জনাইছোঁ অকল এইটোৱে নহয় অধ্যক্ষ ডাঙৰীয়া যে বিটিচি সৃষ্টি হোৱাৰ আগত আমাৰ বিটিচি অঞ্চলৰ পৰিৱেশটো অলপ বেয়া আছিল এইটো অপ্ৰিয় হ'লে সত্য আৰু সেইকাৰণে তাত শিক্ষানুষ্ঠানবিলাক প্ৰায় শিক্ষানুষ্ঠান নাছিল বিটিচি সৃষ্টি কৰাৰ পিছত যেতিয়া পৰিস্থিতি পৰিৱেশ ভাল হ'ল তেতিয়া তাত শিক্ষানুষ্ঠানবিলাক গঢ় লৈ উঠিল কিন্তু প্ৰচলিত যি আমাৰ চৰকাৰীকৰণৰ যিটো ব্যৱস্থা বা আইন আমাৰ ৰাজ্য চৰকাৰৰ সেই ব্যৱস্থাৰ আওতাত আমাৰ শিক্ষানুষ্ঠানবিলাক নাহিল তাৰমানে আমাৰ বিটিচি থকা প্ৰায়বিলাক শিক্ষানুষ্ঠানবিলাক চৰকাৰীকৰণ নহ'ল যাৰ কাৰণে আমাৰ এটা গুণগত শিক্ষা দিয়াত যথেষ্ট সমস্যাৰ সন্মুখীন হৈছে কাৰণ আমাৰ স্কুলবিলাক বেছিভাগ শিক্ষানুষ্ঠানেই ভেঞ্চাৰ
গতিকে ভেঞ্চাৰ স্কুলৰ শিক্ষকসকল তেওঁলোকে নিয়মিত ৰূপেও আহিব নোৱাৰে বা নাহে, তেওঁলোকক দৰমহা দিব নোৱাৰে, যাৰ ফলত আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে গুণগত শিক্ষা পাব নোৱাৰে। সেইকাৰণে আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত যেতিয়া BTC চৰকাৰ হ'ল, মই নিজেও BTC চৰকাৰত এতিয়া বৰ্তমান আছোঁ, গতিকে আমি সকলোৱে আহি আমাৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী বিগত চৰকাৰৰ সময়ত তেখেতৰ লগত আমি আলোচনা কৰিলোঁ, আমাৰ সমস্যাৰ সম্বন্ধে তেখেতক আমি ক'লোঁ, আৰু তেখেতে আমাক সহানুভূতিৰে তেখেতে আমাক ক'লে যে গোটেই ৰাজ্যখনৰ কাৰণে এতিয়া মানে প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাটো সম্ভৱ নহয়, গতিকে BTC অঞ্চলৰ কেছটো স্পেচিয়েল কেছ হিচাপে আমি কনচিডাৰ কৰিব পাৰোঁ। সেইকাৰণে আমাৰ BTCত এটা আইন প্ৰণয়ন কৰি ৰাজ্য চৰকাৰক দাখিল কৰিবৰ কাৰণে তেখেতে আমাক পৰামৰ্শ দিলে, আৰু সেই অনুযায়ী আমি BTC চৰকাৰখনে এটা আইন প্ৰণয়ন কৰি আমি ৰাজ্য চৰকাৰক ইতিমধ্যে আমি দাখিল কৰিলোঁ, কিন্তু এতিয়ালৈকে আমি ৰাজ্যপালৰ অনুমোদনটো পোৱা নাই। মই অনুৰোধ কৰিম আপোনাৰ যোগেদি যে অতি সোনকালেই এই আইনখন ৰাজ্যপালৰ অনুমোদন লৈ যাতে আমাৰ BTCক যাতে দিয়ে, আৰু আমাৰ BTC অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী যাতে গুণগত শিক্ষাটো লাভ কৰিব পাৰে, তাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ। जों गासिबो निउस पर्टेल ओमफ्राय निउस बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय आरो रायजो राजाफोरखौ जों खुलुमहरनाय जाबाय। दिनै जोङो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि खाथियाव गांसे मेम'रेन्डाम फैदों जे बिथांनि गेजेरजों जाहाथे आसामनि गिबि मन्थ्रि मानव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि मेम'रेन्डामखौ रिसिभ खालामो। दा बिथांनि गेजेरजों जों गांसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय। मेम'रेन्डामनि थांखिया बेनो जे जोंनि BTCआव इसेबां एनक्ल'जार्स दं, बे एनक्ल'जार्सफोरखौ होखारनांगौ। ट्राइबेल बेल्टआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ, बे इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्ल'जार्सफोरखौ होखारनानै ट्राइबेल बेल्टनि हाखौ उदां खालामनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ। बे दाबिखौ लानानै जोङो माने गांसे मेम'रेन्डाम जोङो चिफ मिनिस्टारनो हरनाय जाबाय। दा जोङो गिबियावनो आसामनि गिबि मन्थ्रि चिफ मिनिस्टारखौ जोङो धन्यबाद होयो बिथांखौ। बिथाङा गोदानै सायख'जानानै चिफ मिनिस्टार जाफिननायनि उनाव बे थाबैनो जे आगोलाव गाव खोथा होनाय बायदि जेसेबां गभर्नमेन्ट हायाव इलिगेल एनक्ल'जार दं बेखौ गावनि जायगायाव जे इभिक्सन खालामबाय होखारबाय, बेनि थाखाय जोङो बिथांखौ धन्यबाद होयो। दा जों बे एखे लाइनावनो मावनो थाखाय जों बिथांखौ BTC एरियायावबो इभिक्सन स्टार्ट खालामनो थाखाय जों बिथांखौ खावलायदों। बिथाङा जाहाथे BTC एरियायावबो जेसेबां इलिगेल एनक्ल'जार दं ट्राइबेल बेल्टआव बेखौ होखारो, जों बेखौ बिथांखौ खावलायहरदों। दा दिनै BTCआव गासै 3,49,505 बिगा हा दिनै गुबुन हारिनि ट्राइबेल नङै नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै दङ। दा बिनि गेजेराव आं बबे जिल्लायाव बेसेबां हा आवग्रिना लादों बेखौ आङो BTCनिफ्राय जों जायनाखि आर्टिक खालामना मोननाय बे मोननाय रेकर्डखौ आङो दिनै खोन्थानो सानदों। बेखौ जोङो 2007आव जों बे माबाखौ आर्टिकखौ जों खालामना लादों। दा गासै 3,49,505 बिगा हानि गेजेराव गासै डिस्ट्रिक्ट वाइसै 1,30,269 बिगा क'क्राझाराव जादों एनक्ल'जार, आरो लोगोसे 66,987 बिगास इन चिरां बेयाव एनक्ल'जमेन्ट जादों, आरो 16,534 बिगास उदालगुरियाव जादों, ओमफ्राय 1,35,715 बिगास इन बाक्सा डिस्ट्रिक्ट बेयाव जादों। दा गतिके बेसेबां इलिगेल एनक्ल'जार्स माने जादों बेफोरखौ होखारनांगौ जों दाबि खालामो। आरो जों जुदि बेखौ होखारनो हायाबा जोंनि आबै आबौमोनहा जोंनो जे हा होलांबाय बे हाया जोंनि मेगनावनो गोमोरलांसिगोन। जों बेखौ दिनै मिथिनो मोन्दों। दिनै जेराव माने लाख लाख बिगा हाया दिनै मालाया दखल दंब्ला दिनै बिसोरनि जनसंख्यायाव बारायगासिनो दं, गुबुन हारिनि जनसंख्या बारायगासिनो दं, जोंनि जनसंख्या खम जागासिनो दं। दा बेफोरखौ नायोब्ला जोङो जोंनि आबै आबौनि होलांनाय हाया जोंनि मेगनावनो गोमोरलांसिगोन जों सानबाय। आरो बेजोंल' नङा, बेजों लोगोसे जोंनि राव हारिमु कालचार राजनिथि अधिकार जोंनि माने थामोन्था बेफोर गासिबो फारि फारि समनि गेजेराव गोमोरलांगोन। जों बेखौ दिनै मोनदांबोनो हाबाय। बेनिखायनो जों आइ आफा रायजो राजाफोर बर'फोरखौ जेसेबां बर'नि आफादफोर दं जावले जावले जोङो सांग्रांथि होबोदों जाहाथे हायानो जोंनि थैस' थांस' बे जोंनि जिउ, हा गैयाबा जों थांनो हानाय नङा। आरो जोंनि 95% माने बर'फ्रा हायावनो थांनानै थायो, हाजोंनो जोङो जिउ खाङो। बेनिखायनो बे हायानो जोंहा गोमोरोब्ला, हायानो गैया जायोब्ला जों बहा थांना थाबावनो। बेनिखायनो जोङो जावले जावले आइ आफाफोरखौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ जोङो खावलायबाय थादों जाहाथे बे हाखौ उद्धार खालामो। जों बेखौ बुंबाय थादों। जोंनि जायनाखि माने बेलबंनिफ्राय जोंनि ट्राइबेल हाखौ उद्धार खालामनायनि बाथ्रा बेयो खुनु कमिउनेल बाथ्रा नङा। जों खुनु जाथिनि बेरेखा जों बाथ्रा बुङाखै। आइनाव जोङो जामारखि माने बेबस्था खालामदों, जोंनि प्रटेक्सन राहा जोङो आइनाव जे खालामदों, बे प्रटेक्सन बेबस्था बादियै जोंनो माने साइडफ्रा जोङो आइन खालामना गालांनाय माने आसाम लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट चेप्टार 10 1886 आरो बेनि उनाव माने एमेन्ड खालामनाय
1947 बेबादियै जोंनो माने जोंनि माबाखौ निरापत्ताखौ जों होनांगौ ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामनांगौ आरो जोंनि ट्राइबेलनो हाखौ जोंनो फिननांगौ जों बेखौ दिनै आयेन गथ'भाबैसो जों दाबि खालामदों बे खुनु बेआइनि नङा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो जों खावलायहरदों जों आयेनखौ बाहायनांगौ जों आयेनखौ आखाइ लानो नाङा आयेना जाहाथे जोंखौ प्रटेक्ट खालामो बेनिखायनो आयेननि बाथ्राखौ जों बुंनांगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों जोंनो भारतनि माने गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 2014आव मोनसे बिथोन हरदों आसाम सरकारनो जों जेब्ला नरेन्द्र मदिखौ थांनाय लोगो मोनदों दिल्लीयाव बे समाव बिथोन हरदों आसाम सरकारखौ जाहाथे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि इसेबां माने एनक्रोचमेन्ट जादों हा लेन्ड अफ द ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक शुड बी माने रेस्टोर टु ट्राइबेल पिपल द एनक्रोचार शुड बी इभेक्टेड फ्रम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्स एज फार द provisions of the Assam Land Regulation Act बे बाथ्राखौ माने नरेन्द्र मदिया बुंदों आरो बे बुंनायनि उनावबो आरोबाव जा माने मानगोनां गुवाहाटि हाइकर्टआ आरोबाव माने 2019नि 9 डिसेम्बराव मोनसे अर्डार होदों जेसेबां ट्राइबेल बेल्टआव इलिगेल एनक्रोच जादों बेखौ होखारनांगौ होननानै दा गथिखे जोङो दिनै बेफोर गासैबो लेखा जोंनाव रोखा रोखा थानायनावबो जोंनो होखारनो हायिया जोंनि हाखौ उद्धार खालामनानै होनो हायिया जोबोद दुखुनांथाव जों दुखु खालामो ओंखायनो जों दिनै आरोबाव जोङो माने गभर्नमेन्टखौ जोङो मिथिहोबाय जाहाथे थाबैनो माने जेसेबां इलिगेल एनक्रोच जादों बेखौ जाहाथे होखारना हरो जाहाथे उच्चेक खालामो आरो जोंनि हाखौ उद्धार खालामनो हायो जों बेखौ दिनै आरोबाव जोंनि मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो मिथिनाय जाबाय आरो लोगोसे बेनि गेजेरावनो जों मोनसे स्पेसिफिक मोनसे केस मजाबारिनि बे बाथ्राखौ बुंनो सानदों मजाबारि गामिनि हाया माने ट्राइबेल बेल्टनि आन्दाराव सिडलि ट्राइबेल बेल्ट बियो 1947आवनो गठन जानाय 1947 5 डिसेम्बर बेयावनो माने दादों ट्राइबेल बेल्ट हिसाबै दा बे मजाबारि हाया बर'फोरनि हा दिनै बे हाखौ दिनै खिन्थु गुबुन हारिया आवग्रिना लानानै दिनै बे जायगानि माने थागिबि फिसा बर'फ्रा दिनै आलाय सिलाय बाहेरायाव थाहैनो गोनां जाबाय दा खिन्थु बिसोर दासिमबो बे जायगायाव बिनि हानि फाट्टा फिसिनावनो आरो बे जायगानि जायनाखि लेन्ड रेभिनिउ बेखौ दिनैसिमबो बे बर'फ्रानो होबाय थायो दा बेखायनो बेखौ जुदि जोंनि माने आयेना जुदि जोंनो गथायना फिनाब्ला बे बिराद इनजास्टिस बिराद अननाय जागोन जोङो माने जोंनि लेन्ड रेभिनिउखौ खाजोनाखौ जों होबाय थायो हानि माने फाट्टाया जोंनि नामाव दङ हरेस बे हाखौ दस्रा दखल खालामनानै दङ बेसेबां अननाय बेसेबां इनजास्टिस बेखायनो जों बे बाथ्राखौ बुंदों बे स्पेसियेल केस बेयो बे स्पेसियेल केसा बे जायगानिफ्राय थाबैनो गभर्नमेन्टआ इभिक्सन माने माबाखौ ड्राइभखौ खालामजेननांगौ जों बे बाथ्राखौ बुंदों इतिमধ্যে चिरांनि जायनाखि माने एजुकेटेड मेजिस्ट्रेटआबो बे हानि सायाव बिसार खालामनानै बे हाया बर'फोरनिनो होननानै माने जितु लेन्ड साबजेक्टआ बिटिसिनि ओंखायनो बिटिसिआव बेखौ फरवार्ड खालामदों बिटिसिआ जाहाथे बे बिसारखौ खालामनो हायो बेखौ फरवार्ड खालामदों जों ओंखायनो दिनै बिटिसिनि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम बिथांखौ जों खावलायहरनो लुगैयो जाहाथे बिथांमोना थाबैनो जोंनि बर' जनजाति सुरक्षा मन्त्र ओमफ्राय आबसु जों बेखौ लिंहरनानै ज' रायलायो आरो हानि सोमोन्दै जाहाथे जों रायलायनानै जाहाथे जेसेबां ट्राइबेलफोरनि हा मालायनि माने कब्जायाव दं बेखौ माने उद्धार खालामनो हायो जों बेखौ दिनै बे मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जों खावलायहरो बेथ' माने जोंनि थाखाय एखेबारे खोब गिदिर बाथ्रा बियो गभर्नमेन्टआ जुदि जोंनि न्याय दाबिखौ मानियाब्ला जोंनि थैनाय बाथ्रा बियो जोंनि भबिष्यतनि बाथ्रा जोंनि हायानो उद्धार जालाब्ला जोंनि हायानो थालाब्ला होमब्लालाय जोंनि भबिष्यतआ मा थागोन दा गथिखे जोंनि एकमात्र अल्टारनेटिभा जागोन माने संग्राम खालामनाय आन्दलन खालामनाय बेनि जोंनि अल्टारनेटिभ माने जोंनि बेबस्था जागोन जोङो मेम'रेन्डाम होदों अनेकबार होबाय आरो जों मेम'रेन्डाम होनायनि उनाव जुदि गभर्नमेन्टखौनो माने खोनासङाब्ला नों दायथ' लायाबा जों आन्दलन खालामगोन आरो रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायगोन जाहाथे बयबो जाहाथे जोंनि आन्दलनाव जाहाथे ओंखारबोयो जों बयबो खावलायगोन भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय गोदोनि आबै आबौमोननि दिनाव फंनैसो बाथ्रा बुंनाय दंमोन मुला जागोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो लाइ लाफा जागोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो थिग हाग्रामा महिलारि सारनि खावलायनाय बिपिएफ पार्टिनि एमएलएफ्रा स्ट्रं माखासे बाथ्रा लाखिदों बे बाथ्राखौ खोनानानै आसा खालामनो हायो बिटिसिनि जौगानाय मोनफ्रोमबो माखासे जौगानांगौ खामानिफोरखौ बिपिएफ पार्टिनि एमएलएफ्रा माखासे मावनो हागोनखौ नुहुरदों आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव गोनो गोथो जानानै दं हयथ' बर'फ्रा गोदानै आन्दलन खालायफिननो गोनां जानो हागौ होननानै इउपिपिएल पार्टिनि माखासे बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव भाइरास सोनानै होनो हागौ साबधान जा बर' एमएलए थासान्दियाव ट्राइबेल एमएलए थासान्दियाव आरो आन्दलन खालायफिननांगौ गोनांथि गैया बेखौ जों नुहुरो मानो होनोबा बर'फ्रा खेबथाम एकर्ड जायैनि सिगां ट्राइबेलफोरनि प्रटेक्सन बर' हारिनि जौगानांगौ बेफोरखौ लानानै सोरबा आबसु सोरबा एक्स बिएलटि सोरबा एक्स एनडिपि एमएलएफोर दैथायहरनानै बर'फ्रा खेबथाम एकर्ड खालायनि सिगां बर' एमएलएफोरनि मावनाय खामानिजों बर'फ्रा जौगाबोदों आरो ट्राइबेलफोरनि प्रटेक्सन बेबायदि खामानि मावबोनायखौ जों खोनाबोदों बिनि थाखायनो जों आसा खालामनो हायो
BPF पार्टीनि MLAफोर बुंनो थाङोबा ट्राइबेल MLA, बर' MLA, बर' मिनिस्टार बेबायदि थासान्दियाव आरो बर'फ्रा मानो सिन्था खालायनो गोनां। बर' मिनिस्टार, बर' MLA थासान्दियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोनो गोथो जादोंबा सानसुमा खुंगुर सारमोनखौ MLA, MP दैथायफिननाया मोजां जागोन। आरो लोगोसे दावराव देख्रेब सारनि टीमाव बा दावराव देख्रेब सारमोनखौनो MLA, MP दैथायहरनो हायो। जाय मानसिया बर' हारिनि थाखाय सानहर, ट्राइबेलनि थाखाय जायफोर सानहर सानबाय थायो, बेबायदि दैदेनगिरियासो हारिनि खामानि मावनो थाखाय आवगायो। जेरै हाग्रामा महिलारि सारा ट्राइबेलफोरनि बांसिनै सानो, बर'फोरनि बांसिनै सानो, बिनि थाखायनो BPF पार्टीनि MLAफोरखौ आसा खालामनो हायो, BPF पार्टीनि मिनिस्टारखौ आसा खालामनो हायो। बिनि थाखायनो आं खावलायो ट्राइबेलफोरनि गेजेराव, बर'फोरनि गेजेराव सिन्था खालामनांगौ जेबो गैया। बर' MLA दं, बर' मिनिस्टार दं, ट्राइबेल MLA दं। बेबायदि थासान्दियाव आरो ट्राइबेलफ्रा मानो जिंगासिनांगौ दं, बर'फ्रा मानो जिंगासिनांगौ दं। आरो लोगोसे स्ट्रं सिनियर आन्दलनकारि दावराव देख्रेब सारनि टीम थासान्दियाव जोंनि बर'फ्रा गिनांगौ जेबो गैया, ट्राइबेलफ्रा गिनांगौ जेबो गैया। ट्राइबेलनि जौगानांगौ, बर'फोरनि जौगानांगौ, ट्राइबेलफोरनि माखासे अधिकार, बर'फोरनि अधिकार, बेबायदि अधिकारखौ लानानै दावराव देख्रेब सारनि टीमा सिनियर बर' हारिनि आन्दलनकारि दावराव देख्रेब सारनि नाजानायाव सोरबा MPखौ फेजेननो हादों, प्रमद बर'नि पावारखौ बोख्लायनो हादों, UPPL पार्टीनि खुंथायखौ थेर बेथेर खालायनो हादों दावराव देख्रेब सारनि टीमा। बिसो थांखिनिफ्राय मालाबाबो दोरद नाङा। जाय सिनियर दावराव देख्रेब सारनि टीमा प्रमद बर'नि बेरेखा, UPPL पार्टीनि बेरेखा, BPF पार्टीखौ खुंथायाव लाबोफिननांगौ, हाग्रामा महिलारि सारखौ खुंथायाव लाबोफिननांगौ, बेबायदि नाजासोमनानै दावराव देख्रेब सारनि टीमा BPF पार्टीखौ खुंथायाव लाबोनो हादों, हाग्रामा महिलारि सारखौ खुंथायाव लाबोनो हादों। बिसो थांखिनि नाजानाय, थांखिया थायोबासो खामानिखौ मावनो हायो। जेरै दावराव देख्रेब सारनि टीमा प्रमद बर' सारनि खुंथायखौ थेर बेथेर खालायनांगौ, UPPL पार्टीनि पावारखौ बोख्लायनांगौ, बेबायदि नाजासोमनानै दावराव देख्रेब सारनि टीमा फेजेननो हादों। आरो सासे MP ट्राइबेलनि सार्टिफिकेट लानानै 10 बोसोर खुंथायाव थादोंमोन। सोर फेजेननो हाखो? दावराव देख्रेब सारनि टीमा, दावराव देख्रेब सारनि नाजासोमनायाव, जनकलाल सारनि नाजासोमनायाव सासे MPया जेरनो गोनां जादों, पावारनिफ्राय जिरायनानै थानो गोनां जादों। बिसो थांखि लानानै खामानि मावोबा जेब्लाबो जौगायो। ट्राइबेलफोरनि माखासे पावार आरो खुंथाय आरो प्रटेक्शन, बर'फोरनि जौगानांगौ, बर'फोरनि माखासे मावनो गोनां खामानि, हाग्रामा महिलारि सारनि नाजासोमनाय, UPPL पार्टीनि माखासे मावनो गोनां खामानिखौ हाग्रामा महिलारि सारा गावनो मावगोन होननानै बुंनानै लादों। जेरै प्रमद बर'आ बर'फोरनि गेजेराव, ट्राइबेलफोरनि गेजेराव BTCनि मावनो गोनां खामानिफोरखौ हाजार माखासे आसनि लादोंमोन। बे हाजार आसनि लाग्रा मानसिया मालाबा मावफुंनो हाया। जेरै BPF पार्टीया हाग्रामा महिलारि सारा मोनथाम मोनब्रै खोब मोनबा लादों माखासे आइटेम मावनो। बेखौसो जों आसा खालामनो हायो। जाय मानसिया मोनथामनिफ्राय मोनबा माखासे मावनो गोनां खामानिखौ रायजो राजाफोरनि खाथियाव आसा होदों। जाय BPF पार्टीनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा हाग्रामा महिलारि सारा मोनथामनिफ्राय मोनबा माखासे मावनो थाखाय आखायाव लादों, बेखौ आसा खालामनो हायो। जेरै प्रमद बर'नि खुंथायाव, UPPL पार्टीनि खुंथायाव हाजार माखासे थांखि लादोंमोन। बे थांखिफ्रा बोरो? जाय मानसिया रायजो राजाफोरनि गेजेराव बेखौबो मावगोन, बैखौबो मावगोन, बेखौबो रायजो राजाफोरनि खाथियाव लाबोनानै होफैगोन, बे मानसिखौ मालाबाबो फोथायनो हाया। नोंथांमोना साबधान जा। जाय मानसिया आं नैबेखौबो सहाय खालामगोन, बैखौबो आं हेफाजाब खालामगोन, बैखौबो आं मावना होगोन, नै ओरै खालामगोन, बे मानसिखौ दा फोथाय। जेरै हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनथामनिफ्राय मोनबाल' माखासे आइटेम लादों, बेखौ आसा खालामनो हायो। बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया, ट्राइबेलफोरनि गेजेराव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। ट्राइबेल MLA, ट्राइबेल मिनिस्टार, बर'फोरनि गेजेराव मिनिस्टार, बर' MLA थासान्दियाव आरो आन्दलन खालायफिननांगौ गोनांथि गैया, बेखौसो जों नुहुरो।
मानो होनोबा बर'फोरनि गेजेराव दावराव देख्रेब सारनि सिनियर टिमानो गोख्रोंखा